मैसो बेदर जालांसै दिनै फ्रिजआव दोननाय मैया बुथारनायमोननो गुसुथार जाना दं बेखौ सुस्र'ना लानानै बाहाय रुनिसै आङो जि गुसुखा फ्रिजआव दोननायखाय गुसुथार जाना दं एसे रुदबनोसै बेदरखौ रुखांबाय लोगोफोर मेजेम ओंखारदों थाव बोखांनोसै दायो गोदानांगौ आयै माथो बोखांजालायाहाय एसेल' रुदबदो बांद्राय रुवाखै बुहुद गोबाव जाबायमोन मैसो बेदर जायैया सान्दुङा मोदानजोब्बाय हाजोनिसो जाखोना हायेननिसो जाखोथाय बै गावदांदां बिबार थुलायनाय जादु समायना सिख्लाया गावदांदां बिबार थुलायनाय जादु समायना सिख्लाया थेवबो रजे नोंनो मानो फोरमायनो हाया बुंहां जायो आङो गोसोनि खोथा थेवबो रजे नोंनो मानो फोरमायनो हाया गोसोआव दङ नोंनि अननाय गोबाव जाखाबाय मैसो बेदर जायैया दिनै जालायनोसै बोसोरानो मोननोसैमोन दिनैसो मोनजालायसिगोन बारा इदि गामिफोराव सकफोराव फानलाबाया नालाय बारा मोनजाबाङा जोंनिखिजा गोबावदोसो खनसे ओमफ्राय मालाय हासबेन्ड थानायबा हासबेन्डआ गोदाना होगौमोन दा हासबेन्डबो गैया मादार इन ल'आबो गैया
हाथायाव थांदों मायाबो बिनि थाखायनो हारसिंनो गोदानानै संनोसै लोगोफोर बेसर लामदों जोंहा लोगोफोर जेनेदानि बार्थडेआबो खाथि सफैथारबाय नालाय थाव लकेल न'नि थावखौनो माबानो होननानै बेसरखौ लामदो ओमफ्राय जिबो सुस्रांखांबाय आङो मायाबो बाजारनिफ्राय फैबायानो मोनफैबाय गोदाखांबाय नै दै मा खालामबाय दों नोङो इयाव लाङा दे बेगालाय लायना बहा थांनो नायदो बहा थांनो नायदो नोङो हा हाय थुथुनो दखानबो लाबालाया नाय कुकु हा जादु समायना सिख्लाया गावदांदां बिबार थुलायनाय जादु समायना सिख्लाया बेखौहाय कुकाराव होनोसै एबारो थाब मोननायनि सारायावबा बिराद गोबाव संनांगोन ना बेनि थाखायनो कुकाराव होनोसै थाब मोनोना कुकारावहाय बेनि थाखायनो जाबाय सालाद बानायनो नागिरदों आं
ओमफ्राय लोगोफोरनो जा गोथाव मोदोमलायनाय थाव गोथां होनानै होनोसै आङो गाजरनिसाय थाइसुमखौ मोजांसिन मोनो जानो ओमफ्राय नै बिथिंजाय आङो थाब गेवा नालाय बिदि दाबोराव दै एसे लानानै कुकारखौ दोनबाथाय दसेनो माबा गेवो आरो कुकारखौ खेवनो हायो बिनि थाखायनो आङो बिदि खालामो आरो ओंखामफोरखौबो जुदि आथुर जादोंबा बिदि दाबोराव दै एसे लानानै कुकारखौ सोमना होबाथाय गेवो आरो ओमफ्राय नै एसे रानबावनांगौमोन दैया गोबांद्राय जादों ओमफ्राय बेखौ एसे फोराननानै होबावनोसै आरो गेसावहाय माबाला फांनानै होला धाखोनखौ मारिना होला ओरैनो सायावनो होनानै होनोसै बेनिफ्राय नै बेवहाय एसे फोराननानै दोनबाय खावसे जाबाय खावसे फोराननानै दोनबाय बेखौ उनावहाय जानोसै एवनानै ओमफ्राय नै बिथिंजाय जेनेदाया बिबौजों साइकेल गाखोगासिनो दुस्थ'आ जा मोजां मोनखायो बे बिबौखौ बेनि फेभरेट पार्सनानो बिबौ बिमाखौबो नांबावा बिनो बिबौखौ मोनबाथाय ओरैबायदि माने बबेयावबा थांनो गोनांबा आंजों गाबफाया बियो बिबौजोंबा गाबफायो आरो थांफानो जा गाबखायो लोगोफोर ओंखायनो बिथिंजाय आङो ओंखाम जानोसै ओंखाम खुरनानै लाबाय नै बेदरा ओमफ्राय माइब्रा गोसोम लगायदेरनाय ओंखामा जा गोथाव जानोसै आं लोगोफोर सालाद बेखिनियानोसै नै माया मुला मैगं लाबोदों नैबा मा खुथ्रा माबा माबि खोमा बेखौ दाहाय मोनायाव रुनानै जानोसै हाजोनि से जाखोना हायेननि से जाखोथा हाजोनि से बिबौदो थानो बायो गाबनायानो जाबाय खुगाया इसोर बोरैबा गाबथारो होआ
एवनो थानो मोनैनि गाबसो। माइया बिथिंजाय सौराय एवगासिनो लोगोफोर आंसो एवनो नागिरदोंमोन बेनिफ्राय आं जेनेरेटारखौ फुथुनायावनो माइया बेखिनि एवजोब्बाय आरो ओमफ्राय आङो एवनो मोनासै नै एसेल'सैखा नालाय